हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा जोंहा PM किसाननिफ्राय लेटेस्ट आपडेट्स फैबावदों दै लोगोफोर। दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि आबादारिफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां। दा जोंहा PM किसान जायफोरा आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ मोनो बोसोराव 6,000 रां मोनो नोंथांमोनाहाय मास मोनब्रैजों खेबसे नोंथांमोना 2,000 खरि मोनो बोसोराव खेबथाम। दा नोंथांमोननि PM किसाननि फ्राय गोदान लेटेस्ट आपडेट्स फैदों। दा बेनो जाहैबाय जोंहा PM किसाननि नैबे 20थि किस्ति आरो माखासे जायफोरा गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामदों बे माखासे किस्तिफोरनि नोंथांमोननि पेमेन्टआहाय PFMS आवहाय हाबफैखाबाय दै लोगोफोर। दा फैखाबाय PFMS आव नोंथांमोना नायबानो जाबाय PFMS आव थांनानै आं नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा जोंहा बाखिखिनि पेमेन्टखौहाय जोंहा प्रधान मन्थ्रियाहाय रिलिज खालामनोल' बाखि दंसै। दा जोंहा बेंकआव फैसाया अलरेडि हाबफैखाबाय, स' देखायखाबाय जोंहा PFMS आव फैखाबाय। दा जेबो जिंगासिनांगौ गैला, नोंथांमोना थाबैनो नैबे मासनि नैबे मासावनो नोंथांमोना मोननो हागौ आसा खालामनो हायो नोंथांमोना। दा नोंथांमोना PFMS एकाउन्टआवहाय थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर। आं बेखौ खिन्थाहरनि नोंथांमोनाहाय गावबा गावनि मबाइल क्रम ब्राउजारनि गेजेरजों नायनो हागोन। PFMS लिरनानै होबानो जाबाय नोंथांमोना अफिसियेल साइटआवहाय। लोगोफोर नैबे PFMS आव फैदो नोंथांमोना DBT स्टेटास ट्रेकारावहाय। दा बेवहाय नोंथांमोना चइस खालामनांगोन नैबे केटेगरियावहाय नोंथांमोना बेखौहाय चइस खालामदो। ओरै स्क्रल डाउन खालामनानै स्क्रल आप खालामनानै नोंथांमोना नागिरबानो जाबाय। दा नोंथांमोना बेहाय PM किसानखौहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना पेमेन्ट बेखौहाय अपसनखौ पेमेन्ट होनो दोनो अपसनखौहाय। बिनि उनाव नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन नोंथांमोननि PM किसाननि रेजिस्ट्रेसन ID नाम्बार थायो दै लोगोफोर, बेखौ बेवहाय होदो इन्टार बक्सआवहाय इन्टार एप्लिकेसन ID नाम्बारावहाय। बेनिफ्राय नैबे केपसा क'डखौहाय नैबे केपसा क'ड होदोंना बेखौहाय नैबे वार्ड भेरिफिकेसन बक्सआवहाय होनानै नोंखौ सार्च खालामबानो मोनगोन। दा आङो बेवहाय गासैखौबो फिलआप खालामना होनि लोगोफोर। दा नैबेबायदि श' जाबाय, गासैखौबो आं फिलआप खालामनानै बेवहाय सार्च खालामबाय। दा लोगोफोर बेवहाय नै इनकाम सापर्ट इनस्टलमेन्ट 20 इनस्टलमेन्टनि दै बे लोगोफोर। दा बेवहाय नोंथांनि एमाउन्ट क्रेडिटआहाय नै बेसेबां हाबगोननो 2,000 हाबगोननो लोगोफोर बेवहाय होखाबाय। नोंथांमोननि फैसायाहाय बारायनाय नङा दै लोगोफोर, बेनो बे हाबगोन 2,000 खरि नोंथांमोना मोनबाय थागोन। दा बेवहाय रिकुवेस्ट डेटआ माला खालामदोंनो जुननि 14 थारिखआवहाय खालामदोंनो लोगोफोर। नै टाइमिंबो दंखायो बेवहाय डेट एन्ड टाइम। ओमफ्राय भेलिडेट स्टेटासआवहाय नायदो नै भेलिडेटेडनो 15 जुनावनो खालामदों दै लोगोफोर। बेनिफ्राय नोंथाङा नै एप्रुभबो मोननो हाबाय दै लोगोफोर एजेन्टनिफ्राय। फान्ड स्टेटासआवहाय नायबानो जाबाय नै जुनावनो नोंथांमोना 20 फैसानि नोंथांमोना एप्रुभ मोननो हाबाय दै लोगोफोर। बेनिफ्राय नै सेक्सन अफ स्टेटासआव नायदो नै पेन्डिं फर सेक्सन क्रिसन माने पेन्डिं जानानै दं लोगोफोर फैसाया। अलरेडि बिथांमोनाहाय सोना होखाबाय माने रिलिजल' खालामनांसिगौ दङ 20 इनस्टलमेन्टनि फैसाखौहाय। दा बेवहाय नोंनि फाइल बेंक रिसिप्टआबो नै बेवहाय 15 जुनावनो रिसिप्ट जाफैखादों लोगोफोर। बेनिफ्राय नै क्रेडिट स्टेटासखौ नायबावदो लोगोफोर, पेमेन्ट पेन्डिं एट बेंक नोंथांमोननियाहाय बेबायदि जानानै दंजोबो लोगोफोर, गासैनाबो पेन्डिं जानानै थाजोब्बाय। बेंकआवहाय फैसाया अलरेडि फैखाबाय लोगोफोर। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैला, खालि फैसाया हाबनांसिगौल'। दा नोंथांमोननि फैसाया बेंकआव थाबथानानै दङ। दा जेब्लानाखि प्रधान मन्थ्रियाहाय बे 20 इनस्टलमेन्टनि किस्तिखौहाय बिथाङाहाय रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोना फैसाखौहाय मोननो हासिगोन दै लोगोफोर। बे अलरेडि बेंकआवहाय नोंनाव पेन्डिं जानानै फैखाबाय। आरो नोंथांमोना माखासे गोजामफोरनि स्टेटासफोरखौबो नायनो हागोन, आं बेखौबो खिन्थाहरनो सानदों लोगोफोर। दा नैबे बिथांनिया नै बेनियाहाय माखासे थाबथानाय पेन्डिं जानानै थानाय गोजाम बियो। दा बिथांनियाहाय 20 इनस्टलमेन्टखौहाय बिथांनो हरनाय नङा, बिथाङा 19 इनस्टलमेन्टखौ मोनगोन बिथाङा नै बेवहाय होखादों। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ स्क्रल डाउन खालामनानै नायोब्ला नै बेवहाय नुनो मोनगोन 2,000 मोनगोन बिथाङाबो 19 इनस्टलमेन्टनि बिथाङाहाय मोननो हागोन। बिनिफ्राय रिकुवेस्ट डेट बेवहाय भेलिडेट डेट फान्ड ट्रेन्सफार एजेन्सि बेवहाय आं दहाय खिन्थानाय बायदि बेनाबो गासैबो अके मोनजोबखाबाय लोगोफोर, एप्रुभ जाजोबखाबाय। बिनिफ्राय पेन्डिं फर सेक्सन बेंक रिसिप्ट बे जाजोबखाबाय। पेन्डिं पेमेन्ट एट बेंक बेबायदि जानानै दङ दा फैसाया बिथांनाबो। दा बिथाङा 19 किस्तिखौहाय बिथाङा मोनगोन, 20 किस्तिखौहाय बिथाङा मोना। बिथांनाहाय माखासे थाबथानाय पेन्डिं जानानै थानाय दै लोगोफोर बिथांनि स्टेटासाहाय। दा आरो आङो गोदानथार स्टेटासखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरनो सानबावदों दै लोगोफोर, नोंथांमोना गोदानथारनिखौबो नायना लानो हागोन। नैबे निउ गोदानथार बे बेनिफिसारिनि बे लोगोफोर लिस्टआहाय बेवहाय
बिथांनियाहाय लोगोफोर नै नायबानो जाबाय बेवहाय 7 किस्तिखौ मोनगोन दे बियो लोगोफोर 7 इनस्टलमेन्टखौहाय मानि फार्स्ट सेकेन्ड थार्ड 4 5 6 किस्ति बिथाङा मोनखांबाय गोदान एप्लाइ खालामनायमोन बिथाङाहाय दा बिथाङा 7 किस्तिखौ मोनलांसिगोन दा बिथाङाबो एखे रोखोम मोनगोन बिथाङाबो 2000 मोनगोन नै बेवहाय बिथांनाबो 2000 दङ बिनिफ्राय रिक्वेस्टेड खालामनाय दङ जुनावनो जादों भेलिडेसन जाबाय बिनियाबो जुनावनो बिनिफ्राय एप्रुभ एजेन्सियावहाय माब्ला एप्रुभ खालामदों बिनिखौ जुनाव खालामदों बिनिफ्राय पेन्डिं फर सेक्सन फिसन बेबायदि जानानै दङ ओमफ्राय बेंक रिसिभावबो 11 जुनाव खालामदों लोगोफोर ओमफ्राय पेमेन्टआहाय बिथांनियाबो बेंकआवहाय पेन्डिं जानानै दङ लोगोफोर मानो होनोब्ला जेब्लानाखि प्रधान मन्त्रियाहाय बे पिएम किसाननि किस्तिखौहाय बिथाङा स्किमखौहाय रिलिज खालामगोन फैसाखौहाय अब्लासो गासै पेन्डिं जानानै थाबथानाय बे किस्तिफोराहाय बयनिबो बेंक एकाउन्टआव हाबफैगोन दै लोगोफोर दा बेवहाय नांथानानै दंथ'यो बेंकआवहाय अलरेडि दा फैसाया फैखाबाय होननानै नोंथांमोना साननो हायो लोगोफोर नोंथांमोना बार गोबाव सम नेनांला नोंथांमोना आसा खालामनो हायो लोगोफोर बे मासावनो मोनसिगोन एबारावहाय जोंहा 4 मास बारलांखाबाय बारा जाखाबाय जोंहा समावहाय एबार बिथाङा बे जुलाइ दानावनो होसिगोन नोंथांमोना बेखौहाय आसा खालामनो हायो दै लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलखौ गोदान फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबग्रोबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना फिउचारावबो बेबायदिनो गोदान इम्पर्टेन्ट जब स्किम्स राङारि अनसुंथाइ लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो फिउचारावबो स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार